बिजिनि आनसलिकनि आं आफादगिरिमोन मोनसे समाव फार्स्ट डिभिजन बर' मिडियामजों मेट्रिकखौ फार्स्ट डिभिजन जानायफोरखौ बरायदों सानसेखालि बिक्रम होननाय गथ'बो दङ आं बुंबाय बिक्रमखौ फंबाय नों माइकआव फैनानै नोंनि इयुननि थांखिखौ बुंफैलाय बिक्रमआ फैनानै बुंफैबाय सारमोन आं आर्मि अफिसार जागोन बयबो आखाइ खब्बाय साइन्सआव एडमिसन लादों बियो बोसोरनैनि उनाव खबर लानानै मोनबाय बिक्रमआ मा पास जाखोलै होद फरिखाखौबा होआखिसैलै दालाय माथो खालामखो मानसियालाय मिलिटारियाव थांबाय बिक्रमआ मानो मिलिटारियाव थांखो बिक्रमआ मानो फरायनाय गारखो बिक्रमआ मानो आर्मि अफिसार जादिया बिक्रमनि नङामोन दाया बिक्रमनि नङा हा गोदानाव बिक्रमा सोरनिबा खुरमाफोरनि न'आव थानानैसो लेखा फरायो दायनिगिरिया गोरिब दा नोंथांनि फिसालायाबो गाबोन बिक्रम बायदि आर्मि अफिसार जानो होननानै ओंखारगोन नों फोरोंनो हायाब्ला जागोन ने नोंनि फिसाजोआबो गाबोन बिक्रम बायदि आर्मि अफिसार जानो ओंखारगोन नों फोरोंनो हायाब्ला जागोन ने जानाय नङा थांनाय बोसोराव बिजिनियाव आरोबाव सानै IIT मोनदों सासेनिया गय दखान होयो सासेनिया जाब्बा जुब्बा हालुवा 30,000 नांग्रोगौ थांजेननो बिनि उनाव कम्पानिफ्रा स्कलारशिप होगोन 30,000 खौलाय बहा मोननो हाया रायलायलायनानै एबसुआ 20,000 हरनानै गोमस्रां बसुमतारी नेरसोन नार्जारिखौ IIT फरायनो हगार हरनांदों साबैसे गोमस्रांनो साबैसे नेरसोननो एबसुआ 20,000 हरनो गाबोन नोंथांमोननियाबो ओंखारोबा IIT हानाय नङाना बेनिखायनो बर' समाजनिफ्राय बर' हारिनिफ्राय गोरिब बेखौ फोजोबनायनि सम जाबाय माहाजोन हारि जानायनि सम जाबाय LP मास्टारा 40,000 हाई स्कुलनि फोरोंगिरिया 50,000 मिलिटारिफ्रा 60-70,000 इन्जिनियारफ्रा 1.5 लाख अफिसारफ्रा 1 लाख बेथन मोनबाय आबादारिया मा मोनगोन जोंनि बेथना मा फिसालाखौ हालुवाथ' जों खालामनो हानाय नङाना फिसाजोखौथ' जों रुवाथि दोननो हानाय नङाना माजोंथो फोरोंनो होनबालाय नोंथांमोन जोंनि बेथना जोंनि बारियाव दं जोंनि बेथना जोंनि दुब्लि बारियाव दं दहाय बे सायनासालियाव नोंथांमोना जायखौ रांखान्थिनि सायाव आबादनि सायाव सावरायबाय बै गय बागानानो जोंनि बेथन बे गयखौ रुमबां खालाम बै माइ बारियानो जोंनि बेथन बे माइखौ 200-300-500 मन दिहुन बै ना फुख्रियानो जोंनि बेथन ना फाननानै लाख थाखा खामाय बै अमा फिसिनायानो जोंनि बेथन साइन्टिफिक आदबजों अमा फिसि बै दाउआनो जोंनि बेथन साइन्टिफिक आदबजों दाउ फिसि फाथै गाय थालिर बागान खालाम लेबु गाय लाख थाखा मासाव इनकाम खालाम होनबासो अनजालि फिसालाखौ जोंबो इन्जिनियार फोरोंनो हागोन नङाना स्वच्छ भारतनि फायखाना मोनबाय खिनो मोनबाय थाइसेनि माइरं मोनबाय सरकारनि उदैबो बुंबाय उदै बुंनानै जोबगोन ने खिनो मोननानै जोबगोन ने दख'नाखौ माजों गाननो लोमजाबा मुलिया माजों बायनो मेट्रिक होबाय फिसाजोआ फार्स्ट डिभिजन जागोन माजों फोरोंनो कलेज फरायगासिनो दं फिसालाया माजों फोरोंनो गोजां बोथोर जेकेट गांसेनि दामा 2,000 माजों बायनो अन्थाव बाथाव भुटान हाजोनिफ्राय साल दंफांखौ थुख्रा हास'नानै लुन साइकेलाव जाबखोनानै दाबो नारनानै फानो बर'फ्रा राजा गोनां रायजो गोनां बर'फ्रा we need change बेनिखायनो जों सोलायनाय नांसिगौ बर'फोरनि गेजेराव आरो बेनि थाखायनो जों रेभलिउसन फैनांगौ जांख्रिखांनाय फैनांगौ जों गोरिब बिजोबनांसिगौ आबाद माव दाउ फिखायोमोन गोदोनि बायदि नंला नाथाय अमा फिखायोमोन गोदोनि बायदि दाफिसै ना फिखायोमोन गोदोनि बायदि दाफिसै माइ गायखायोमोन गोदोनि बायदि दागायसै गय दंखायो गोदोनि बायदि दाखामसै आथिखालनि खालामदो आथिखालनि जों आबादारि नागिरदों निरन्जन बर' दङ राङापारा सनितपुर दाख्लै जों नायदों 80 बिगा हायाव आबाद खालामो बिनि आबादा बांसिन साहा आबाद
गय दं ना फुख्रि दं लेबु दं जों सोंबाय नोंथांनि मासनि इनकामा दा बेसेबां बिथांनिफ्राय जों मोनथिबाय 1 लाखसो फैयो साहा फाननानै गय फाननानै गासैखौबो लाजोबनानै दाख्लै क'क्राझार सेरफांगुरि एफसि कनफारेन्स जालांबाय आबादनि सायाव सावरायदों उदालगुरिनिफ्राय सासे जाखांफुनाय आबादारि लिंलांबाय बियो बुंबाय आंहा मोनसे चेलेन्ज दङ आबादारि जानानैनो आबाद मावनानैनो आं मार्सिडिज मटर गाखोगोन होनबा ओंखारबो बेबायदि आबादारि बे दक्षिण बाक्सायावबो सारा बाक्सायावबो हाजार हाजार आबादारि मोजां आबादारि ओंखारबोनांगोन आरो बिनि जांख्रिखांनायाबो जोंनि गेजेराव फैनांगोन आरो बेखौनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बेमारिफोरनि बिसिनायाव उन्दुनानै गाबै गाबै थिनलांदों आरो बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मावगासिनो दं।